बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 40 लखिमपुर ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि खुंगा 19 लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफादनि खुंगा 6थि बोसोरारि आरो लखिमपुर जिल्ला आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 5थि बोसोरारि जथुमाखौ खुंनो बे समाव लाहार फाहार जाबाय। दिनै बोसोरारि जथुमाफोरखौ खुंनायनि नोजोरजों लखिमपुर जिल्ला आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि जानो गोनां जथुमनि थाखाय 1 नं थारियावनि ब्रह्मपुर गामियाव गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जायो। बानजाय आफादनि आफादगिरि श्रीजन बसुमतारीजों लोगोसे गाहाय नेहाथारि निरुद ब्रह्मनि दैदेननायाव लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नलेन मोसाहारि आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों। खुलुमबाय गिबियावनो रादाब बुथुमगिरिफोरनिसिमबो आंनिफ्राय साबायखर बावबाय। मिथिसार होनाय जाखादों बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि 49थि बोसोरारि जथुम्माजों लोगोसे बेजों लोब्बा थानाय आफादफोर जेरैहाय आइजो अनसाय आफादनि लाइमोन आफादनि आरो लोगोसे लखिमपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि गासिबो जथायै जथुम्माखौ खुंनो 1 नम्बर तारियावनि ब्रह्मपुर गामियाव लानाय जादों। बेनि थाखायनो बानजाय आफादखौ दानथामनि सिगां सेप्तेम्बर दाननि जोबथा सप्तायावनो दानाय जाखादों। गोख्रों बानजाय आफादनि आफादगिरिखौ जोङो मोजां मानसिखौनो लादों। BKWCनि डेपुटि चेयारमेनखौ लादों। लानानै जों बानजाय आफाद दाबाय आरो दिनै बे गोथार बुब्लियाव जोङो जाबायदि जथुम्माखौ फज'गोन बे जथुम्मा थिलिनि जाबायदि गाहाय खुन्था बे गाहाय खुन्थाखौ दिनै गायसंनाय जाबाय। गायसंनाय जानायनि लोगो लोगो जोङो गंसे गोनां आफादखौ बानजाय आफादनि गोनां आफादखौ खुंबाय। जों सानो रायजोनि जाबायदि मदद मोन्दों बे दाब्रै दाब्बा गामिजोंनो फिसा दाब्बा गामिजोंनो लोगो नांनानै एफा गिदिर जथुम्माखौ जों खुंनो लादों। मानो जों गोहोफोरादों बे रायजोआ हेफाजाब होदों आरो जायनिफ्रायनो जोङो अनसुंथाइ बिदों अनसुंथाइनिफ्राय जों फेलें जायाखै। जेसेबां नांगौ एसेबां मोननो हागोन आरो जोंबो गोहोफोरादों आरो बांसिन दुंबुर गोसो लानानै बे 1 नम्बर तारियावनि गामिनि रायजो राजाया बैसोगोरानिफ्राय हमनानै लाइमोन बैसोसिम बयबो हेफाजाब होनायखौ नुनो मोन्दों आरो बेनि थाखायनो दालाय आफाद जाबायदि साब कमिटिखौ दानाय जादों। गोख्रों साब कमिटि गिबियावनो जोंनिया जारिमिनारि जाबायदि बिसम्बि बे बिसम्बिखौ ब्रह्म थान्दै मुङै दोननाय जादों। बिसम्बिखौ जोङो थेलेबलेबैबाबो समायनायै जोङो सेबखांनो होननानै सानदों आरो जाफुंगोन जोंनि साननाया। जोङो गेदेर गोलावनि जाबायदि लिरबिदांखौ जों मोनबाय। जों बारा पेजनि खालामनो सानाखै थाबनो खुंनायनि थाखायनो जों बेखौ हास्लाबाबो अनसुंथाइ होगिरियानो जोंखौ थुलुंगा होदों जे जोङो बिसम्बिया जाखांथों। बे मोनसे जारिमिनारि मोनसे आफाद जागोन। गोबाव बोसोरनि उनाव देग्लायनिया जोबोद गोनांथि गोनां मोनसे जथुम्मा जागोन। सान्थौ धोरोमारि सान्थौ बेयावनो जोंनिया जोंनि धोरोमनि जाबायदि बिजिरथि बे बिजिरथिनि गेजेरजोंनो जोङो दुलाराय मुलुगावनो जाहाथे ब्रह्म धोरोमा फोसावजायो। बेनि थाखायनो बेफोर आफादखौ जोङो खुंदों। जोंनो गोनांथि दङ। दानि जाखांबोनां लाइमोनफोरनि थाखाय जोबोर मोजां। जों सानो जे बैसोगोरायाल' धोरोमखौ फालिनांगौ, नाथाय नङा, बे नङा। उन्दै बैसोनिफ्रायनो धोरोमनि फारसे गोसोखौ बाग्लायहोयोब्ला मोजां जायो आरो बेवहायनो मोनसे जाहा सत बांसा लानाय बाथ्रा दंबावो। जाहा मोनसे आयदा दङ। मोनसे बे जथुम्मायाव जाहा आयदा मोनसे थाखाय दिक्षा लानाय। दिक्षा लायोब्ला गोसोखौ गोथार मोनो, गावखौनो रेजें मोनो। जाहाथे जोंनि मोदोमाव गावनि मोदोमाव मैला थाया बेखौ जों रोखायैनो नुनो मोनो दिक्षा लानायजों। ओंखायनो आं बे बिबुंथिनि गेजेरजोंनो खावलायनो सानो जोंनि आइ बाबामोनखौ जे सोरबाफोर दिक्षा लायाखैबा दिक्षा लानाया मोजां जागोन आरो गथ' गथायखौ दिक्षा होनाया मोजां जागोन आरो गोसोखौ गोथार खालामनो थाखाय। ओइदिनखालिनिफ्राय जोङो गाज्रि बाथ्रा बुङा, गाज्रि बाथ्रा सावराया, गाज्रि बेसाद जाया लोङा। जोङो जेब्लायबो गोसोखौ गावनि सावस्रिखौ गोग्गोयै लाखिनो थाखाय आरो मोजां साननाय हनाया जाहाथे जोंनि मेलेमाव जाखांफैयो। बेनि थाखायनो बे धोरोम आफादाव बेफोरबायदि थांखि लानाया जोबोर मोजां जादों। बेफोरबायदि आयदाखौ लाबाय थायोब्ला जोंनि गेजेराव दानि जाखांबोनाय लाइमोनआ सोलोंथायारि, रांखान्थियारि, समाजारि बिथिङाव दावखोनो हागोन होननानै जों मिजिंथिनाय जादों आरो एसेनोसै। गोजोन्थों। फैगौ डिसेम्बर दाननि 22 आरो 30 अक्ट'खालि
खावै लखिमपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि नैबे तारिय'नि ब्रह्मपुर गामियाव मोनसे गिदिरथार कनफारेन्स जानो थांगासिनो दङ। जोङो अलरेडि जोङो थिगबो खालामबाय। दा बेवहाय बानजाय आफादनि आफादगिरि हिसाबै बा बानजाय आफादनि जोङो गासैबो मावथि टीम हिसाबै जोङो मोनसे खोथाखौ जोङो रोखायै बुंनो हायो जे बे लखिमपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि बा ब्रह्म धोरोमनि सिङाव थानाय जेसेखिनि ब्रह्म गामि आरो ब्रह्म नखर बा जेसेखिनि ब्रह्म सुबुंफोर दङ बिथांमोननिफ्राय जाबायदि राङारि देहायारि बा जायखिजाया गोसो होनानै जा गासैखौबो हेफाजाबनि गेजेरजों दिनै ब्रह्म धोरोमनि जे कनफारेन्स बे कनफारेन्सआ गाजा गोमजायै खुंफुंजासिगोन बेयो रोखा जाबाय आरो जों बेखौ रोखायै बुंनो हायो जे ब्रह्म धोरोमनि जे कनफारेन्स बे कनफारेन्सनि आरसिखौ जोङो सेप्तेम्बर मासाव जोंखौ आफादगिरि बा आंखाना आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बा माखासेखौ जोङो आरसिनि बिबानगिरि होनाय जादोंमोन। बै समनिफ्रायनो जोङो खमैबो 19-20 साननि गेजेरावनो जोङो बै जे कनफारेन्स बे कनफारेन्सनि जि लाहार फाहार जों बेखौ जों फोजोबना लानाय जादोंमोन। दायो जोङो अक्ट'खौसो नेगासिनो दङ। दा गासैबो 100आव 100 नङाब्लाबो 99%आ रेडि जाबाय होननानै जोङो बुंनो हायो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।